second. लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? फाग्लिया सोरजों लाइन मारलायखो बेलाय दिनैलाय मैयासो गोदान बयफ्रेन्डजों नुदोंमोन आङो बेलेग बयफ्रेन्डजों आरो दिनै गोदान बयफ्रेन्डजों लाइन मारलायबाय आयौ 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 दसे दसेनो बयफ्रेन्ड सोलायो नामा बेना आयै फाग्लियासो फैलायबाय बेबि आं दै लाना फैथ'नो दे नों दसे थादो दे जागोन दे ओइ फाग्लि मा खालामफैदों नोंलाय बेयावलाय बेरायनो फैदों आरो नोंहालाय मा गोदान जालायबाय बयफ्रेन्डआ गोदान जायाबालाय माथोनो सोरबा खि सासिं थाबाय थायो फाग्लि ओमफ्राय मैयानियालाय माथो जाखो मैयानि एफा हेन्डसाममोन माथो फाग्लि बेखौलाय आंलाय आइफन बायनोसो लादोंमोन आइफन मोनखांबाय गेदावत थोद बिदिनो जायो दानियालाय माथो साइज गैया बाइस गैया इमान मोदोम गिदिर थुद फाग्लि बेखौलाय आंलाय आखाइ खरसानि थाखायसो लादों फिक्स नङा बेखौबो मास मोननैनि थाखायल' थादो थांसै आं